गाहाम हाइमानदार फैने जो इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया जो हामजामा रवै दै फार्स्टनि जो त्रिपुरा सालुपुरावनो आनी पाइपे हामजामा रवै दिनै मिलायखे कायसा नाखौ माने एनाउन्स खालामनानै थाङै दङो जतनो साइमानो चिनि त्रिपुरा इतिहास गोदोमा बसर रङै गोबांमा नेताराव चिनि 184 जना हानि बुबाग्रा रंनि लाइबुमानि कक सावै गोबांमा पलिटिकल पार्टी रक सलै थाइखा हेबा जों नखा जे बुबाग्रानि लाइबुमानि कक सावै गोबांमा पलिटिकल पार्टी खाइ थाइखानो चिनि बुबाग्रा रंनि आसायमानि थैमानि बर'नि इतिहास जतनो गाहामखे सानानि मुसुक जायो बा बरम रनानै मुसुक जायो अमहायखे गोदोंमा बसर रङै चिनि त्रिपुराव सलै थाइखा दिनै चिनि बुबाग्रा प्रदोत मानिको नि दुइदुल माबाय जों त्रिपुरा मथा एडिसि हाफां फाइमानि यागुल' बजा मानमानि यागुल' जों चिनि लाइबुमानो हाय किफिलै तबनानि बागै जों सागथारै दङो ओ सागथार मानि गायसा पाट चिनि बुबाग्रा बे बिक्रमनि आसायमा सालनो एडिसि खामानि सिमी ताबकसु जरा पैसा मथानो ऑफिशियली महाराजा बे बिक्रमनि आसायमानि एबा थैमानि सालनो पालाया दिनै जों पालायनानै ऑफिशियली जों पालायनानै थाङै दङो खोना जों महाराजा बे बिक्रमनि स्टेचुबो आनबिल खायनाय बन मोखां खुलावै रनाय लुकुरनि बागै जतनो नौवै माना जा महायखे खमलन नेनि फरासमनि गानाव नेनि पीडब्ल्यूडी ऑफिस नि बस कांगो अलरेडी पाइजाक खोना मोखां खुलावै रनाय मांथं खुलावै रनाय चिनि ओ प्रोग्राम नि बिसिंति गेचो चिनि ऑफिशियली एडिसि हाफांबाय चिनि बेबा जोनाल ऑफिसरनो बरम रावै खावफाम ददम खलायै महाराजा बे बिक्रम आसायमानि साल पालाय जानाय साउथ जुनर निनि बिसि मनो निनि क्वाइव निनि दलाइव मास माराव महायखे थुम जागानो चिनि एडिसि हाफांनि जे ऑफिस दंमानिव खना बे बिक्रम नि आसायमानि साल 113 तम बे बिक्रम आसायमानि साल पालाय जानाय चिनर मेन प्रोग्राम और पीडब्ल्यूडी ऑफिस नि बस कांगो लामा कसारो चिनि महाराजानि आमाथं मोखां खुलावमानि बिसिंति चिनि इनेग्रेटर नाय चिनि बुबाग्रा प्रदोत बिक्रम मानिको दैबो चिनि प्रोग्राम न नायथाव खायनानि बागै राजमाता बुखारि सब खायनाय दैबो चिनि लीडर गोबांमा अजामारक ओ पान्डाव मानजानाय चिनि एम जतन मानजानाय जे एम रक निनि जोनाल वाइस सिटके चंगै थानाय बरनो बादोय जत एम चिनि ओ प्रोग्राम ओ फाइ मानजा खायनाय बनिया गलो जों सारै छानजा जराव नवाय ऑडिटोरियम हॉल रसामं मसै मंनि बिसिंति हायने हाय हरबो कायसा प्रोग्राम नायथाव खलायै महाराजा बे बिक्रम आसायमाना सालनो रगै पालाय जानाय जों अर साथायखलाय गोबांमा बिसि रङै गोबांमा पलिटिकल पार्टी रक एडिसि एबा हास्टेव नायखलै थांखा केबा जों चिनि बुमा बुफा चिनि लाइबुमानि जे इतिहास चिनि लाइबुमानो जों पावै थांखा इवेन चिनि आमा बाबानि आसायमानि साल थैमानि साल केबो मैतमा एफानो लेनिन नि बर्थडे निनि कार्ल मार्क्स नि बर्थडे रवीन्द्रनाथ टैगोर नि बर्थडे महात्मा गांधी बर्थडे अमहायनो जत मैतमा केबा चिनि महाराजा बे बिक्रम निनि महाराजा निनि राधा किशोर मानिको चिनि इवेंट ताबक गोथां तनाय महाराजा प्रदोत बिक्रम मानिको नि आसायमानि सालनो मैतमाया इवेंट निजेनि बर्थडे न पर्यन्त केउ सायमाया फननाय हायफनो लेनिन कार्ल मार्क्स निनि अमहाय गोबांमा बायरेनि नेतारनि आसायमानि सालनो हगे जों मैत खलायलायै बरम खलायमानि पालायजामानि नौवै दं हेबा जों चिनि लाइबुमा जों बबाय सिसिनि जागु
जों बना मैतो खायांके जों कमावैसि थांनाय दिनै जों सोरबानि बसंखो जोंनि बसं जों बमा बायसि जा जोंनि महाराजा 184 जना ताबक बाय 186 जना राजा जे जाय थांमानि बर'नि ताबकफोरनो गोबांमा नग रग राजा खरक दंख मिनि दालान गोसानक दंख टेम्पल तांजाक दंख बर' बायसि जों सिनि जाव दिनै जों बना बरम रया उल्टा फादाखानि फायनायनोसि जों बरम रय बे अ जागासि जोंनि महाराजा वीर विक्रम हंखे तेबो आलादा आधुनिक रूपकार हंजाग मॉडर्न आर्किटेक्चर हनै साजाग निरक जतनो साइमन महाराजा वीर विक्रम ने आमल जोंनि त्रिपुरा हास्तेव तमा डेभलप मियाखा कम समयनि बिसिंगो नों 1908 आगस्ट 1908 आसायै 39 बছरनि बिसिंगो नों बथै थाखा इंगे पृथ्वीनि लाइबमाव निरक जतनो थिलैनायदि महाराजा वीर विक्रम हाय कम आयुव थैयै नेनि कम बयसनो ब निजेनि दफा निजेनि हास्ते निजेनि देशनि बाङै जे सामं खायख्लांमानि हमहाय इतिहासके बुनि थानि करे किन्तु जोंनि महाराजा वीर विक्रम खायख्लांखा नेनि अजराव महाराजानि वीर विक्रमनि आमल जोंनि त्रिपुरा हास्तेव 4टा एयारपोर्ट दं नेनि कैलाशहर नेनि कय अमाहाय जागाव पर्यन्त एयारपोर्ट दं दिनै 70-80 बছरनि यागुल महाराजा वीर विक्रम थैमानि 70-80 बছरनि यागुल एयारपोर्ट खुंसा सितमसु दिनै महाराजा वीर विक्रम तंखांखे जोंनि हास्तेव 4टानि 10टा एयारपोर्ट मुइमा खामो बनि वानसमं बनि विजनरी जों इग्नोर खायमेया जों बना रेसपेक्ट खाय पर्यन्त जों किस खायमेया हायसे दिनै आगरतला सहरनो नायथाव खालायै सोनाबखा स्कुल कलेज सोनाबखा अजराव नों भारतबर्षनि इतिहास फिलिनायदि भारतबर्षनि लाइबमा फिलिनायदि जनसंख्या अनुपाते नेनि भौगोलिक अनुपाते नायनायदि जोंनि त्रिपुरा हास्तेव जे स्कुल बांमानिसो अन्य राज्यों नेनि दिल्ली हाय नेनि मध्य प्रदेश हाय उत्तर प्रदेश हाय नेनि महाराष्ट्र हायो जागाव नायनाय बिहार हायो नायनाय जे हारे जोंनि त्रिपुराव स्कुल कलेज खुलाव जागो आजराव भारतबर्षनि कयसा जागाव नों अमाहाय स्कुल कलेज खुलाव जायगा शिक्षानो बिलाय गुरुतर जोंनि महाराजा वीर विक्रम दिनै ब फरेन कान्ट्रियाव थाङै गोबांमा आमसायाव गुरि थायखा इंगे जोंनि त्रिपुरानो बमाहाय जागाव सावरैबानि हनै प्लेन थायमोन किन्तु जोंनि कपाल हाया जोंनि दुर्भाग्य महाराजा वीर विक्रम दागिनो जोंनो यादारै थांखा इंगे जों बना मैतो खायलायनाय बरम रलायनाय अहम ददनि बिसिंतै त्रिपुरा हास्तेनि जत लोकरनो पयनानि मोसुगो जोंनि जन वाइज महाराजा वीर विक्रम आसायमानि साल पालायै दंगो आ जागा थाङै मानजाक बायदि दैबो जोंनि अरक खमलं गानागिनि एरिया तनाय वेस्ट जोंनि जत तंनाय जत त्रिपुरा सा लोकरनो आं पयनानि मोसुगो निरक जोंनि अरनि महाराजा वीर विक्रम अनि मूर्ति गोसखाङो जोंनि ओ पान्डा कतर माव फाइ मानजाक फायबायदि दैबो जोंनि TFL त्रिपुरा फुटबल लीग महाराजा वीर विक्रम आसायमा सालनो रगै जों खोनानि बिसिङनो टोटेल जोंनि 33टा टीम दङो 33टा टीमनि बिसिङाव खोना 8टा 10टा महाय मैच स्टार्टिं नाय महाराजा आसायमानि सालनो रगै नेनि जोन वाइज थं जागा जोननो थं डिस्ट्रिक्टनो खोनांनाय गोमती डिस्ट्रिक्ट नाय साउथ डिस्ट्रिक्ट नाय नेनि नॉर्थ डिस्ट्रिक्ट नाय दलाई डिस्ट्रिक्ट नाय उनकोटी डिस्ट्रिक्ट नाय थं जागावनो खोनानि बिसिङावनो जोंनि फुटबल बो जेनि थांजानाय उइलावनो जों प्रेस मीट नि बिसिंते साख्लाय रखा नेनि त्रिपुरा फुटबल लीग बमा हायनाय जों जोंनि महाराजा वीर विक्रमनो तेबो नेक्स्ट जेनेरेशन फाइनाय दं बनि इतिहास बनि लाइबमा ते बनि वान सम बनि स्मृति बनि जे सामं तांगै थांमानि न जों जत त्रिपुरा सा लोकरनो सिरनानि मुसु जों सिरoi मानखा हिंखेची जोंनि त्रिपुरा सानि नेक्स्ट जेनेरेशन बहायनो जोंनि इतिहास न बरम रवै फ्यूचर नि बागै जों वानसनानि लामा फायनाय जों इतिहास करे हिंखे जोंनि लाइबमा करे हिंखे जोंनि फ्यूचर बो करे जों प्रेजेन्ट जेमन तंतै पास्ट न जों रेसपेक्ट खायनानि ना हानि बाङै जों जोंनि एडिसी हाफां बबाग्रानि साखार मोनबाय जों गोसखाङो जोंनि त्रिपुरा सानो different angle ni simi जों सासा लामाव तलांनानि बागै
tei sini mungrona ni bagui chung sak thari tong jotono hambai khulumbai.